खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव हरनि समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय पुलिस बेटेलियन जवाना गावनि सार्भिस राइफलजों गावथारनानै गावखौ फोथैना लानो नाजादों नंगौ बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव पुलिस बेटेलियन जवाना गावनि सार्भिस राइफलजों गावखौनो फोजोबना लानो नाजादोंमोन गावखौ फोजोबना लानो नाजानाय गोब्राब जोखोम जानाय बेटेलियन जवानखौ मुसलपुर सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन बे समाव मोजां फाहामथायनि थाखाय मुसलपुर सिभिल हस्पिटालनिफ्राय गुवाहाटीसिम मोजां फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोनो गोब्राबै जोखोम जानाय पुलिस जवानखौ 24 आइआर बेटेलियननि गुनजित वैस होनना मिथिनो मोननाय जायो नाथाय दासिमाव मिथिनो मोननाय जायाखैदि जवाना गावखौ मानो फोथैना लानो नाजादोंमोन बे समाव पुलिस जवानखौ बागमारा बजालिनि होनना मिथिनो मोननाय जायो मख'नो गोनांदि महरगिरि जुबिन गार्डनि थैनायजों लोब्बा थानाय साबा दायनिगिरिफोरा सिगांनिफ्रायनो बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव दं जोबथेसालियाव थानाय साबा दायनिगिरिफोरा गुलि गावनायनि सोदोबखौ खोनानानै गिखांनाय मोनदोंमोन